थ' लोगोफोर गिबि गिबियावनो आं इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायनाय थाबाय नोंथांमोना नायदो दा चाग्रिट ब्लग स' लोगोफोर मा होनो दिनैनि भिडिअ जाबाय माने दुब्लिथिं थांनो मायदो आरोना माबायदि माने दुब्लिनि हालोदा माबायदि जागासिनो बेफोरखौ नोंथांमोनखौ खिथिगोन आरोना आङो माने दैजोंनो लोबजोबनाय दंना मासो स' नोंथांमोना नायबा थाबोनो जाबाय आंबो थाङाखै दा थांबासो मिथिगोन आरोना स' स्किप खालामालासिनो जोबजाबसिम नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना थ' लोगोफोर दा दुब्लिथिं मोनहैबाय आरोना जोङो ओमफ्राय बेक साइडथिं दोङो खासे नुदो नोंथांमोना बेथिं फायदो आरोना नैला अखायानो अखा बे खाननैसो बापरे खिन्थु जोंना मा होनो अखा हादोंबाबो कारेन्टनि जेबो टेनसन गैया दे लोगोफोर पुरा माने हर सान पुरा दोंखायो आरोना माने लाइना सोरबा सोरबानाव गैया माने आंना कन्टेक्ट नाम्बार थानायफोरा बिसोरनो माने मबाइल अफ जासिगोन माबायदि स्टेटास सोलिबाय दे थ' लोगोफोर माने मा होनो भिडिअ होया गोबावानो जाबाय ओमफ्राय अखाबो बोथोर अखायानो अखा आरोना मा बुंनो थ' बेनिखायनो आं भिडिअबो लाबोनो हायाखै थ' लोगोफोर कर'ना जादों नामालै आंनालाय दे थ' लोगोफोर दा मा होनो जोंनि गामि खाथिनिनो आरोना साबलाइ बागान माने इयाव मायबा मोनसे बुस्थु ना मा मोनो होनदों आरोना थांफेरदोंबाबो जों मोनाखै दे दिनै थांना नायनि आरो मा मोनो स' नोंथांमोनाबो नुगोन आरोना बे मा बुस्थु आंबो मिथिया दा थांबायसो थादों आङो स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना दुब्लि नैथिं आरो माबा दंग' दोङो आरोना दंग' दोङो इयाव मा मोनगोन आंबो मिथिया थ' लोगोफोर दा फाइनालि जों साप्लाइ बागानाव मोनहैबाय आरोना माने मोनहैसिगोन ना दसेसो आरोना माने 1 मिनिटसो लागोन आरोना स' माने मा होनो गोबां मानसियानो बुङो आरोना बेयाव माने मायबा जाग्रा मोनो होननानै आरो जेनेबा मा होनो जोंबो थांना नायनाय जोंबो मिथिया नालाय आरो दिनैसो फायदो आरोना फायदो माने थांबाय थादो दा थ' नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय एसे खस्थ'लै नै अखा बोथोर थाबायना फायदो आरोना इथिं दोङो जोंना न'आ इथिं थ' मा होनो मा जाग्रा बुस्थु आंबो मिथिया आरोना लोगोफोर दा नायनोसै मा जाग्रा माबायदि मा बुस्थु इयो मा सिस नंगौना नङा स' नायलांबाय थाबानो जाबाय औ माय गड खारै दा फायदो आरोना मा बुस्थु नायनोसै औ मा खारै फायदो नोंखौ आं नोंनि ना गानबो रोजाबनो रोङा मा बुंनो फाथासेनि दखरखायाव नै ला मोनबाय ओइ इयावनो मा खिनियाव मोनोमोनलै इयावमोन मोदैबो ओंखारो ने ओइयावसो दां आइ बेयाव आइयावसोनो लोगोफोर फाइनाली दा पूरा जायगा लोकेशनाव मोनहैबाय आरोना स' आंना केमेरामेना इथिं देखायहरबानो जाबाय जायगाखौ लोकेशनखौ इथिंनो आरोना मेन जायगाया बिथिंनो आरो पूरा माने जाग्रा बुस्थु मोनोनो स' फायदो लोगो केमेरामेना फायदो माने इयावनो मोनगोन आरोना नायनोसै मा जाग्रा मोनो आरोना नायनोसै आरोना स' नोंथांमोना फायबाय था आरोना आंदो अखा बोथोरनि मा खालामनो आरो ओमफ्राय मा जाग्रा बुस्थु मोनो बेखौनो जों दा टेस्ट खालामनो फायदो आरोना स' फायबाय था
डेन्जार जिबौबो ओंखारो लोगोफोर बेयाव ओरैबादि डेन्जार जिबौ ओंखारोना एकदम जिबि डेन्जार गिदिर गिदिर जिबौबो ओंखारो इयाव लोगोफोर फाइनालि नोंथाङा माने पुरा माने जायगायाव मोनबाय आरोना जायगा पुरा जायगायाव मोनफैबाय माने जाग्रा बुस्थु जायगायाव मोनहैबाय फैबाय था पूरा बेलेग नांसोदो किन्तु लोगोफोर जायगाया एकदम अलग सा फील होता है ने क्या बोलो अलग सा फील होता है यार बेयावनो आरोना बेयावनो kamera नायबानो जाबाय ओइ बे माला इनो बेनो मेन माला बेनो फाइनालि माला बेनो oh my god बेनो आरोना लोगोफोर बेनो दा जों जाग्रा बुस्थु जे बुंबाय थादोंमोन ना दहायनिफ्रायनो बेनो आरो मेन खामना नायनि आरोना जाना नायनि आरोना माबायदि नांगो oh my god सुपार मजा नांखायस नोंथांमोनाबो फैनो हागोन बे जायगायाव दे लोगोफोर oh my god दंफांखौ एसे खिथिना हो बे बुस्थुखौ आरोना बे जाग्रा बुस्थुखौ बेयावल' मोनो आरोना ओमफ्राय बहुत मानसियानो फायो आरो जायो आरो दिनैसो आं फायफेरदो आरोना बेयाव ओमफ्राय मोनबायबो जाग्रा बुस्थुखौ स' मा नाम आं बेखौबो मिथिया दे लोगोफोर स' नोंथांमोना जुदि मिथियो कमेन्ट सेक्सनाव हरबानो जाबाय आंखौ कमेन्टआव खिन्था हरबानो जाबाय ओमफ्राय दा बिथिं थांनोबो हाला आरोना लोगोफोर बिथिं पुरा मोदै ओंखारो दा मा होनो सान जानायखायसो दा आरो जों आरो माने बेयाव फायनो हादो आरोना हर जाबाथ' पुरा जों पुरा लांस्रां थैखागोन